बड'लेण्ड एग्रिकालचार एन्ड इक' डेभेलपमेन्ट ससाइटिया बे प्रग्रामखौ खुंफुंनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जोंनि ससाइटिनि मेइन थांखियानो जाबाय आबादनि गेजेरजों थांना थानाय। बे एरिडेजों लोगोसे एरिडेआवबोथ' जोङो ससाइटिया एम्फौ लानाय इन्दि खुन्दुं लुनाय खामानियावनो बांसिन गोसो होखादों नालाय। बेजों लोगोसे इन्टारनेशनेल लेबार डे जोंनि ससाइटिनि मेइन उद्देश्यआनो आबाद नालाय, बे लेबार डेआबो इयावनो थाफाबाय। लोगोसे जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिबो रुंसारि सान आरो डक्टर जगेश देउरि सार बे जोंनो बर'नि गेजेराव बे सेरिकालचार डिपार्टमेन्टनि सोमोन्दै बुहुत माने एनकारेज होबोनाय, थुलुंगा होबोनाय। बे प्रग्रामखौ खुंफुंनो थाखाय सारानो जोंखौ एनकारेज होदों, एडभाइस होदों। बेनिखायनो बेखौ खुंफुंनानै जों दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। रायजो राजाफोरा बेयाव जायगानिबो दं, गुबुन गुबुन गामिफोरनि एम्फौ लानानै मोजां मोनग्रा, खेथि मावनानै मोजां मोनग्रा, इफोरबो माने गोसो गुदुं जानानै बे प्रग्रामाव दिनै फैदोंमोन। देउरि सार फैगोन होननानै बुहुत खुसि जानानै फैदोंमोन। नाथाय साराबो फैनायनि खोन्थागोन बुंदोंमोन, नाथाय माखासे प्रग्रामाव इयो बेस्थ' जानानै नुजाफैनो हादिया। ससाइटिया आबादखौथ' बे जायगायावनो जागायजेनदों। दा गुबुन गुबुन जायगायावबो लासैनो मावलांनायनि थांखि लादों। चिराङावबो मावबाय। थासुमलि गायनाय, थास' गायनाय, बेयाव गोबां बिगा दं, फ्राय 40 बिगासो जानो हागौ। रायजो राजाफोरखौ जों खावलायगोन, माने जायहा जि मावनो गोसो जों इयावथ' हेंथा होनो हाया। सोरबाफोर आबाद मावनानै थांना थानायखौ मोजां मोनोबा, इ खामानियाव जुदि गोसो गुदुं जानानै फैयोबा जोंनि ससाइटियाव खामानि मावनो जों इखौ खावलायगोन आरो। मेम्बार जुगदान जानायाव जोंहा जेबो इयाव थाखा फैसा इयाव एडमिसन लानो गोनां गैया। गोसो गुदुं खामानि मावनानै थांना थानो नाजानाय मानसिफोरानो जोंजों लोगो जाना खामानि मावनो हागोन। दिनै जोङो नैबे खारिजा हालामनि आन्दाराव सान्थाइबारि रेभिनिउ भिलेज, गोदोआवहाय बियो दै खुरनानै बालाबारि जाना दंमोन आरो बे बालाबारिखौ जोंनि बे बर'फ्रा माने गाव गावनि हाखौनो सान्थाइबारि रेभिनिउसोथ' बियो सान्थाइबारि गामिनिफ्रायनो गाव गावनि हाखौ मन्दल लानानै दखल लानानै दा बेहाय जोङो मैखोम सेरिकालचारनि मोनसे खामानि नांनानै दं आरोखि। माने एम्फौ फिनाय आरो बिदिनो एम्फौ फिनायजों लोगोसे एग्रिकालचारनि जेनेबा आबाद, जेनेबा खेथि बाथि, थालिर मावनाय, थारुन मावनाय, बिभिन्न माने बुंख'हायै मैथ्रु बायदिसिना माने आबादजों लोब्बा गोनां बेहाय जोंनि पाब्लिकआ बिदियाव नांथाबनानै माने गाव गावनि माने न'खरखौ माने न'खर सुंलांनायनि मोनसे राहाखौ निजेनो दिहुनना लायो आरोखि। ओमफ्राय दिनैनि बे प्रग्रामा जोंनिया बेवहाय जोंनि बे भारतबर्षआव बर' हारिनिनो मोनसे माने कालचार आरो जोंनिनो मोनसे गोनां मोनसे माने खम दिननि भितरावनो मावनानै जोङो थांनानै थानाय मोनसे एम्फौ फिसिनाय, बे खामानिया जोंनि बर' हारिनिनो जोंनि जिअ'टेक माने रेजिस्टारि माबायाव जानानै थाबाय। बेनिखायनो जोङो बेखौ माने बे प्रत्येक बोसोरावनो माने 1 मेआव एरिडे दिनखौ फालिबोदों आरो बे फालिनाया दिनैसिम माने 5 बोसोराव फैबाय। ओमफ्राय बियो माने जोङो बे प्रग्रामखौ जोङो माने प्राइभेटलि जोङो बे एरिडे प्रग्रामखौ जों फालिनाय जादों। ओमफ्राय दिनैनि बे एरिडे प्रग्राम फालिनायाव जोङो बर' हारियानो माने देग्लायनिफ्राय माने गासैबो बे माने क'क्राझार, चिरां, बाक्सा, अदालगुरि मोनब्रै डिस्ट्रिक्टआवबो एरिडेखौ जोङो माने फालिनांगौनि मोनसे दायित्व आरो माने गोनां होननानै जोंनि बे बड'लेण्ड एग्रिकालचार इक' डेभेलपमेन्ट ससाइटिया साननानै बेखौ जोङो दिनैनिफ्राय देग्लाय बोसोरनिफ्राय जोङो जागायजेनबाय आरो। ओमफ्राय दा जोङो बेवहाय एरिडे फालिनो जोङो प्लेट बिरहोदों आरो बेयाव जोङो साथि लगायदों आरोखि। आरो बेजों लोगोसे जोंहा डक्टर जगेश देउरि सेरिकालचारनिनो मैखोम माने प्रिथिबियावनो मिथिजानाय होनबाबो बांद्राय बुंजानाय नङा। माने बे सेरिकालचारनि खामानिखौ माने बिथां जगेश देउरियानो माने साक्सेस खालामदों आरो प्राइभेटाव सिगां दाने सरकारि बानायनानै दरमाहा माने मोनहोनाय खामानिखौ बेनो
लाबोनो हादों आरो बेखौ लानानै जोङो माने बिथां जगेश देउरि सारनि जोङो बार्थडेखौबो दिनै बेयाव जोङो फालिनाय जादों दे आं बेखिनिखौनो बुंनाय जाबाय आरोखि जोङो 1 मे हिसाबै फार्स्ट CLF डे प्लास बेजोंनो इन्टारनेशनेल लेबार अर्गेनाइजेसननि डे बेजों लोगोसे आरो जोंहा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि रुंसारिबो सान जों लोब्बा लाखिनानै जों बे मे डेखौ फालिनाय जादों आरो जोङो बे मे डेनि गेजेरजोंनो दिनैहाय बे मे दाननि गेजेरजों फार्स्ट माने बे मेआवनो जोंनि सेरिकालचारनि जाय माने इनचार्ज डाइरेक्टर बे देउरि डाक्टार जगेश देउरि बिथांनिबो जोनोम सान बेखौ जोङो मान होनानै बे मे दिनखौ मे डेखौ जों गोसोखांनाय जादों आरो जोंनि गुबै थांखियाथ' आबाद मावनाय जोङो जोंनि मावनायनि गेजेरजों दा जोङो बे जायगायावहाय 1000 बिगा जोङो थासुमलि गायनाय जाबाय आरो बेजों लोगोसे थादुनफोरबो गायनाय जाबाय आरो गोबां थाइलिर बायदिसिना आबादफोर दङ आरो दा नै जोङो गायगासिनो दंबावो माने 40 बिगासो ओरै सानजाजों जोङो हालेवबावनाय जाबाय बे हाबाफारियाव गासिनो माने जगेश देउरि बिथाङा दा फैगासिनो दं होननानै बुंदों बियो दा सफैना सफैया टाइमा एसे सर्ट बादि जादों बेनिफ्राय बेजोंनो लोगोसे लकेल जेन्टेलमेनफोर जोंनि माने बड' माने राइटिं एकाडेमिनि माने जाय जेनेरेल सेक्रेटारि बियो माने नुजाफैनो हाबाय आरो बेजोंनो लोगोसे रन्जित शेखर मुसाहारि बिथाङाबो फैनांगौमोन गावनि बिसेस माने देहा गाज्रिनि थाखाय बियो सफैनो हायाखिसै आरो गोबांथार माने बिदिनो माने प्रग्रामा बे मे डेआवहाय गोबांथार प्रग्राम जानाय जादों आरो डिपार्टमेन्टेलि बे प्रग्रामखौ फालिगासिनो दङ दासिमबो फालिनायखौ जों खोनानो मोन्दों बियो माने सफैनायनि आसा गैयि बादि जानानै दंजोबो दा खिन्थु होमबाबो बे प्रग्रामाव जोङो खमबाबो 500-600 जन मानसिया जमा जानानै बे प्रग्रामखौ जों सेलिब्रेट खालामनाय जाबाय आरो बोसोरफ्रामबो जोङो खालामनाय जायो नैबे माने 5 माने एरि डे माने इन्दिनि सान जोङो फालिदों बे बिटिआर माबा हिसाबै आरो बे माने डाक्टार जगेश देउरि जोनोम सानखौ लानानैनो बिनि गेजेरजोंनो बे सेरिकालचारा माने सेरिकालचारखौ एखेबारे जोंनि बर'नि मोनसे माबाजों हारिमुजों लोब्बा लाखिनानै बियो माने थैहाब थांहाब बियो गावनि माबाखौ माने दिन्थिनो हादों फकासाव लाबोनो हादों बेनिखायनो जों बेखौ मान होनानै बिनि बार्थडेजों जोङो बे माने दिनैनि 1 मेखौ इन्टारनेशनेल लेबार अर्गेनाइजेसन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे रुंसारि दिन बेखौ जोङो गोसोखांनानै बे दिनखौ फालिनाय जादों आरो जोंनि ससाइटिनि मुङा जायो बर'लेण्ड एग्रिकालचार एन्ड इक' डेभेलपमेन्ट ससाइटि जोङो गासिबो आबादखौनो मावो दा जोङो 40 बिगा जुंखाम माने अक्सिगुरि फोथाराव जों मावनानै दङ आरो दा हारभेस्टनि टाइम जाबाय आरो जोङो बे जायगायावनो दा जों साखाथि फाखाथि जोङो बेहाय 1000 बिगा थासुमलि गायनाय जाबाय थास' गायनाय दङ माने 5 बिगा 6 बिगा आरो थाइलिरफोर गायनाय दङ बेबायदिनो जों आबादखौ मावगासिनो दङ रायजो राजासिम बेखौनो आं खावलायगोन जे जोङो जोंनि हारिया जोंनि जायगायावनो बांसिन मावजानाय माने एरेबोल लेन्डफ्रा दङ बेखौ जोङो मोजाङै इउटिलाइज खालामनानै जोंनि रिसर्सफोरखौ जोङो मोजाङै मावनानै दांनानै थांनानै थानायनि राहाखौ जोङो मोननो हायो बेखौ आङो गोरायैनो आं बुंनो हायो आरो माखासे लाइमोनफोरा गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैयो बेनि सायाव बेखौ जोङो बेनि गेजेरजों बेखौ खावलायगोन नोंथांमोनहा माने साननो हागौ गुबुन जायगायावसो मोजां माने माबा मोनो मा होनो जब मोनो बे नङा बेखौ आङो माने टटेलि आङो बेखौ माने अबजेक्सन होयो जोंनि जायगायाव गोबांथार जोंनि माने रिसर्सफ्रा दङ प्राकृतिक सम्पदफ्रा दङ बेखौ जोङो ज' जालायनानै मावलायलायोब्लानो जोङो माने थांनानै थानायनि राहाखौ जों मोननो हायो आरो थांनांगौ दरखारानो गैया जोंजों सावरायोबा बे जिनिसफोरखौ लामाखौ मोनगोन आरो माखासे हाफोरा ओरैनो बेकारावनो दङ बे बेकार हाखौ जोङो दा जोंनि जे सिस्टेमाव दं ससाइटिनि थ्रुयैहाय जोङो दा एवारनेस प्रग्रामखौ लाबोगासिनो दङ जायगा जायगा जोङो बिदिनो मेम्बार्सफोर माने सोगासिनो दङ जोङो मोनब्रै डिस्ट्रिक्टआवथ' दा कभार जाबायानो जाहैबाय 10,000निबो बारा जोंहा मेम्बार्सफोर दङ दा बे हिसाबै जोङो इजिलि जों मावनो हायो आरो बे थाखा फैसा गैयाब्लाबो जों माने लकेल कन्ट्रिबिउसन एबा जोंनि गेजेरावनो माने हेफाजाब होलायलायनानै जों बेखौ मावनानै दिरुननो हायो जों बेखौ जों दा मावनानै जों नुबाय आरो